नै बेलाय नायजोब्बाय आं रेजिस्टारावनो गैखाया अब्ला मानोथो दावराव जाखो जोंथ' बेबायदि मानसिखौनो लाबोआखै माबोरै बेबायदि जानो हानांगौ माबोरै नंखाय बियो मानसिया बोरै आं सोंदों आंनि फिसालाया बहा सार आंनि फिसालाखौ बहा दोनखुमादों नोंसोरो हा जों लाबोबाथ' जोंनावनो मोनखागौमोन मानसिखौ नाथाय जोंनियावथ' बेखौ लाबोनाय जायाखै नङा सार मेहेरखौ बेवहायनो लाबोथारदोंमोन आरोबा बिसोर बुंबाय थाखादोंमोन बिनिफ्रायनो थांदों होननानै गुबुन अफिसारनाव सोंलाय सार मोनथिगोनदां माने बिसोरना साथाम साब्रैसो फैखादोंमोन जायफोर लाबोदों अफिसार बिसोरनि मुंखौ मिथिगौ ना बे जोंनि थानायाव नुदों बिखौ मुंफोरखौथ' आं जेबोखौनो मिथिया नाथाय सोरखौबा बसुमतारी सोरखौबा माबा बेफोरबायदिनो गाबज्रिदोंमोन बिसोरो मुं मख'आखै थेवबोथ' सार नोंथांमोननि बे थानानिफ्रायनो थांदोंब्ला मानो गैया जानांगौ दे मानसिया मानो गैया जाय अफिसारा हमना लाबोदोंमोन मा बेखौ जोंनि थानायाव नुमारदोंना बिहामजो नुदों नामा आयै नुनायाथ' आं सासेखौबो नुवाखै बेवहाय अब्लाथ' केसआ एसे बेलेगसो नामा मा बेलेग जानो सार हो सार आंनि फिसाया जेबो बेफोरबायदि गाज्रि फालांगियाव ओंखारफेराखै आरो माने बिहा रावजोंबो बेबायदि लिंकबो गैया जों मिथिया नामा जोंनि गथ'आ माबायदि बियो बेफोरबायदियाव मानो ओंखारनो दे प्लिज ना सार आंनि फिसाया जेरावखि गैया मानो जोंखौ खेबसेल' रायलायनो होदो जोंखौ लोगो हमहोदो ना नाय अफिसार जुदि नोंथांमोना मानसिखौ दोनखुमादों अब्ला मोजां जानाय नङा जोंबो एकदम जेना गोजौसिम थांगोन जोंबो प्लिज सार आंनि फिसाया बहा दं बहा लाबोगोन नोंथांमोना नोंसोरखौथ' आरे माथा गरम खालामफैबाय नोंसोरो जोंनि थानायावथ' गैया मानसियानो नोंथाङा सासे अफिसार जानानै जोंखौ बेबायदि थगायदों मा जोङो न'नि मानसि जाना खेबसेबो लोगो हमनो हायाना बेथ' क्रिमिनेल नङाना ओहो नोंसोर मानो बुजिला मानसिखौ लाबोब्लाथ' बेवहायनो लोगो मोनखागौमोन नङा होमबा डाइरेक्टथ' जोंबो बेबायदि गायब खालामनो हायाना मानसिखौ लाबोबा थेवबो सार जों बेहायनो थाबाय थागोन जेब्लासिम जोंनि फिसालाया लोगो मोना जोङो प्लिज सार खेबसे रायलायनो जोङो आयै आबासान नुबायना बिसोर मा बुंदों अफिसारा मेहेरखौलायनो औ आयै बिसोरथ' बुंदों माथो लाबोआखैनो मानसिखौ जोंबो दासो रायलायदोंमोन आफाजों आंजों बेयाव जोंबो सोंदों आबा माथो लाबोआखैसो बुंबाय थादो बेबायदि बोरै जानो हानांगौ बेवहायफोर लाबोथारदोंमोन मेहेरखौ बेवहायनो दा बिसोरो लाबोनानैबो बहा दोनखो मानसिखौ बेनोथ' जों बैयावबो सोंजोब्बायलै आयै बेखौनो बुंदों माथो बेबायदि जेबो केस फैयाखैनो मारै जानो हानांगौ बेबायदि आंनि मेहेरखौथ' हमनानै लाबोथारदोंमोन साथाम साब्रैसो अब्ला बेबायदि बोरै बहा थांखो मानसिया नाय आं बुंखाबायना जोंनि थानानिफ्राय बेबायदि रावखौबो लायाखै केसबो फैयाखै आरो लाबोबाथ' रेकर्डआवबो नुगौमोन थागौमोन नंखाय बेफोरो सार लाबोथारदोंमोन मेहेरखौ बेवहायनो दा माबोरै बुंनो हाखो जे मानसिखौनो बेयाव लाबोआखै लाबोथारदों बेवहायनो मेहेरखौ बहा दङ बियो बहा अफिसार प्लिज जोंनि फिसालाखौ खेबसेथ' लोगो हमनो होदो जोंखौ औ सार जोंनो खिन्थादो जोंनि फंबायखौ बहा लाबोनानै दोनफैखो नोंसोरखौलाय सोरथो बेबायदि थगायखो आरो जों मालाय मानसिखौ लाबोबा बेबायदि थगायगौमोन नामा जोंनाव जुदि सोरखौबा लाबोयो फैयो गासिबो रेकर्ड थाजोबखायो दाथ' मेहेरनि जेबो बेबायदि केस फैदों ना जों लायदों ना जों बेवहाय लाबोदों बोरै बेबायदि जानो हानांगौ जाखो सार आंनि मेहेरखौ अब्ला सोरथो लायखो अब्ला जों हाबाखौ सोर लायखो बेबायदि आरो बिसोर पुलिस नङाब्ला होमबा सोरथोमोन आयै आं थगायथाराखै बे पुलिस स्टेसनखौनो बुंदोंमोन आरो बिसोर बिनिनो होनना बुंखादोंमोन रलाय र' बिहामजो आंबो बुजिनोनो हायासै माथा गरम खालामफैबायलै बिसोरो सार प्लिज खिन्था मेहेरा बहा दंमारो प्लिज ना सारमोन आंनि मेहेरखौ खेबसेल' लोगो हमनो हो आंखौ सोर नोंसोर लायहो आं बुंगासिनो सोर नोंसोरो जों सोर बेनो जाबाय नोंसिनि पुलिस स्टेशना नोंसोरथ' माथो आंखौ बबेबा हाग्रा बारियावसो लाबोबाय सोर नोंसोरलाय आंखौ मानो बेबायदि लाबोदों नोंसोरो र' मानिथो आथुर हो आरोथ' जों पुलिस नङाबा माथो हो दाथ' फैबायना थानायाव सोंलु सोंला खालामसै आरो माथो नोंसोर माने नकलि पुलिससो आरोना नोंसोर आंखौ लाखिनो र' एसेल' दोरोदबानो फैनायाथ' फैबाय नों बेथा दाना बिनिफ्राय थांफिननोसै नाथाय नोंसिनि मा खालामदों बे आङो जे नोंसोर आंखौ बेबायदि बन्दी खालामनो माबायदि हिर' आं नायनो बोरो बेनो बस मानसिया एसेबां बेबायदि मानसि नाथाय आंखौ मानो लाबोखो
बिसोरथ' ओमफ्राय पुलिसबो नङाबा आंखौथ' पुलिस होननानैसो थगायना लाबोदों दा खारगोन बोरै आं बेनिफ्राय बेसो होमबा हिर'आ बे रानथोंथों हामलुंलुं मानसियानोसै मा एक्टर हो जोंनि जायगायाव फैनानै माबोरै नांदों हो बेफोरखौ बाद हो बे बेखौल' खिन्था आंखौ मानो बाव लाबोदो बिराद मिथिनो हांखुर जाबाय नङासै नों जोंनि लामायावनो फैनामोन ना नोंसिनि मा लामायाव फैदों आंलाय नोंथ' जोंनि खामानिफोरखौ मोनथिबायना जोंनि फालांगि खालामनायफोरखौबो मोनथिबाय दा बेखायनो जों जोंनि लामायाव जेबो हेंथा लुगैया मोनथिदोंना मोनथिबाय नोंसिनि 2 नाम्बार बे फालांगिफोरा औ बेखौथ' नों मोनथिबाय जोंखौ नुनायफोरखौ जों ओरैनो हगारा थु मुगै सुगै खुदै मुजुबायलै आंखौ नों खेला मोनदों बेथा खिनि एम्फौफोर बे नुवाखै जोंखौ मा होनदों बे खानसै नामा बस खेबसेनो जोंखौ चेलेन्ज खालामदों बे र' सोरबा जाम्बायासो गिगोन नोंसोरखौ बा बेथा बुवा साब्बास देन्जार थैफ्रा गरम ना नोंना माथो सानदों मेहेरनि बिखाखौ नै बियो जानला मानला गिलाबायग्रा नङा आङो आरो नोंसोरलाय मा खालामब्रा आंखौ नोंसोरखौथ' सासे हमजाहोजोबगोन आं पुलिसनो आच्छा नों बिनिफ्राय थांनो हाबासै नङा नों थेवबो जोंजों खेलासो खालामबावदों थाख्ला खिब्रमाफोर सैमाफोर साला दुनियानि आदुवा सिखावफोर जाम्बाफोर नोंसोर दाखुफोर एसेबां जुदि दम दंबा मानो थगायना लाबोखो आंखौ ओरैनोबाबोथ' आं सिरिसो दंखायोमोन नाथाय दा नोंसोरखौ बिनिफ्राय थांनानै सासे खिन्थाहैजोबगोन आं नोंसोरनि जि फालांगि मावबाय था नाथाय गनाय नङा बारा चेलेन्ज दा खालाम दे बाबु नोंसोरसो आंखौ एदावनानै लादों आंथ' नोंसोरखौ जेबोखौनो खालामाखैमोन नाथाय जोंनि लामायाव जाय फैयो बेखौ जों ओरैनो नागारखाया मा खालाम नोंसोरलाय आंखौथ' बेयाव दोनबाय थानो हाया नोंसोरो नेभार बुरबकफोर नोंसोरबो बेफोर खामानिखौ गार आच्छा बेथा नों जोंखौ फोरोंनो लाब गैया जाम्बाफोर उनाव जेलावसो दालि ओंख्रि जानांगोनबो बा दमखौथ' नायबे बिनिखौ बस हजोंबो बिराद गरम मोनलै बियो बोरैबा जे थैगोन गोजौआव थांगोन बेखौ गिबावाखै नोङो थैनाय थांनाय बेफोर नोंसिनि आखायाव नामा बै गोजौनि आखायावसो दंजोबो गासैबो आच्छा नोंसोर गावखौनो जमराजा सानखो ना माखो आरोथ' आंखौ बुथारना मा जानोलै जेबो दाय गैया गारा मानसिखौ बुथारबा बर'आसो अनजिमाया मोनसे खम जागोन माथो जाम्बा बाथ्राया बेनि नङा नोंसिनालाय मा गावजों गाव सुथुरब्रा नोंबो बर' आंबो बर' ना थेवबो जे जों जोंनि खामानियाव जेबो हेंथा लुगैया मोनथिदों बाबु सानबेसे बेबायदि थानो सानसेबाबोथ' हमजाखागोन माथो बेखायनो बुंदों आं मोजां खामानि माव मोजाङै था अब्लानो बिन्दास नोंना बांद्राय जाबाय दे बहायनिफ्राय खोनासंगासिनो नाथाय एबार नङा फुंनिनो जानानै एसे आलदा जाखायो र' ओमफ्रायथ' सानखौ हमबाय आङो सानखौ फुंबिलि थिंथिलिना फुङाव एसे मर्निं वाकबो खालामनांगौ ना फुंनिबो बारहावा जानांगौ ना बरियानो एसेबां फ्रेशथार नङाबाथ' मानसियानो माबायदि जालांगोनथाय एसे गाव गावनि देहाखौबो नायनांगौ बेखायनो थुनथुलाया बेफोरखौ सानखायो र' एसे बानायनायनानै नायनि आं थुनथुलिया हासाबो र' एसे माथो बा साना दिनै हरलायलायबावासै आसोला फुङावनो हरखाया नङाबा मालायबा मानो हराखै बेबा दायो हरगोनदां सिमां रायजोआव थांना सिखारनो रोङाखैदां दाबो ओमफ्राय आंबो सानदों आरोना थुनथुलिया सानखौ लिंहरना मोजां रायलायनोसै एबार एसे गाव गावनो स्ट्रं थानांगौ ना मालाबाफोर दाखु लोगो मोननो हानाय गाज्रि मानसि लोगो मोननो हानाय बिसेस गैया दा गाव गावनो एसे प्रेक्टिस खालामाबा बोरै जानो दानि जुगाव बेखायनो नै थुनथुलिया गामिनि फोथारावनो बरियानो नाय सोमखोर समायना ओमफ्रायथ' एबारसो लाइजामखौ फरायनोसै आं गावखौनो लिंहरनोसै सानखौ ओमफ्राय लाइजामखौबो फरायनोसै आङो
बुंबाय थाखादोंमोन बिसोरखौ रिकुवेस्ट खालामबाय थादोंमोन आंखौबो लांफा आंबो थांगोन होननानै नाथाय बिसोर मेहेरखौल' थिखोनानै लांबाय सोर सैमानि फिसाफोरमोन बेलाय हो मेहेर बहा दंमारो नोङो बहा थांखो मा जाबावनांगौ दे जुरि पुलिस थानायावबो माथो जेबो खबरखौनो मोनासै बाथ्राया बेसो सोरां जोंनि गथ'खौलाय लांनानै बहा मा खालामहैखो मा खालामहैनो माने आयै मानोथ' आंबो जि बोरैबा मोनबाय मोना गुना बेबायदि फैनानै लानानै थांबाय पुलिस बायदि जानानै दा पुलिसबा नंगौना नंमारा आयै मेहेरा आइडि बिखादोंमोन बिसोरनाव नाथाय बिसोर जेबोखौनो खोनासङासै नङा ओमफ्राय हाथरखि बिसोर ड्रेस गानमारदोंथ' ना पुलिसानो मार दा औ बेवहायफोर पुलिस ड्रेस गाननायबो दङमोन आरोथ' माने पुलिस बायदियानो नुखादों माथो आरो जाबायदि सोंफैबाय जोंखौ बुंफैबाय हरखाबै जेबोखौनो खोनासङासै लाना थांबाय बेनोथ' सोर लाना थांखोब्रा दा बोरै मोनथिबावगोन दे मेहेरखौ सोर लांखो आयै बेनोथ' हाबा आंखौ मानो लांफैयासै बिसोरो खमसे खम आं मिथिगौथ'मोन बहा लांखो बेफोरबायदि जाथायखौथ' आं एसे बोरैबासो मोनबायहाय सोरां आं बोरै दाय गैया माया बिदि हरखाब दाय होना लांफैखो गथ'खौ मा खालामलांखो आरोबा पुलिस नंमारामोनबा बिसोरहा सोरनिथो मानसिमोन मा मानसि रायलायनाय स्टाइल आरि गासैबो जोंखौ सोंथि खालामनाय आयै पुलिस बायदिनो बुंदोंमोन बिसोरो बेबायदिथ' जाथावना नंथारामोनलै आरो बे खाथिनि पुलिस थानायावनोथ' बुंदोंमोन नांगौबा गाबोन फुङाव फै होनलायबावदोंसोमोन जोंथ' थांबाय माथो गैयासो बुंदों ओमफ्रायथ' नायै आं बे पुलिस थानायाव रावखौबो नुवाखै मैया लांफैनायखौ हरनि समबो बोथोराबो गाज्रिमोन बेनि सायाव मबाइलाबो अफ जानांगौ बेबायदि सान्सखौनो लानानै फैखादोंदां बिसोरो हरनि समाव सानदोंमोनदां कि न'आवथ' रावबो गैखाया सानैल' आरोथ' आइसोर मोनथिगौमोन दे बिसोर पुलिस नङा होननानै माने बोरै सिनायगौमोन दे औ बिहामजो बयबाबो एसेबाबो गिनायबो मोनगौमोन हथादै फैनाय मानाय आरो बे ड्रेस गाननानैबो फैदोंबा बयबो हा बोरै दस्रा मानसिना साननो दे पुलिस जानानैनो फैबायबा आंथ' बेबायदि समाव नायै बारा जेबो सानस्लाबनोबो हायाना मा खालामनांगौ मा मानांगौ साननि समबा बेलेग खोथामोन दा मोनानि समाव सिखाव दाखाथबोथ' जाना फैयाखै बिसोर जे होख्रावनो आरोथ' हरनि समाव बांद्राय बेबायदि ओंखारलाबायखायाना रावबो मानसिफोरा गाज्रिथ' नङा जुरि हे आफायसोर जेरावखि गैया मानो जोंनि फिसालाखौल' मोजाङै लाखि या बोरै जाबावनांगौलै आयै हा माबोरै जानो बेलाय नालाय आयै मबाइला जि थाब दाना रिसार्ज सोनांगौ जायो नै फाग्लि गथ' बाथो बेफोरखौ हा बेयाव मबाइलाव रिसार्ज सोस्लायस्लाय बेदरखौनो लायना जाफैगोन हां जानाय बायदि मोनदों बे गावनि बुंनायखौनो ओरैनोबा थुनथुलिया सानसे मबाइल गैयाबानो बेसे खाराव माराव जायो उरां फारां मोनलाबायो आयौ हाजोंलाय गोदो माबोरैथो थाबोखो आइ गोदोथ' बेबायदि मबाइलाबो गैबावामोन बारा हो टिभियाबो बेसेबा गोजानाव सोरनावबा दङब्लासो बिसिनाव खारलांलायनानै नायनांगौमोन मिन्थिगौ नोङो रेडिअ'फ्रावबो बर' गान खोनायोब्ला बेसे गोजोननाय मोनोमोन जोंहा आरो नोंस्रा बे मबाइल गैयाबा आजिखालि थानो हाया हो दालाय आपडेट जाखाबायना नोंसिनि दिनजों जोंनि दिन जायोमोनबा दानि जुगनिफ्रायथ' गोदोनि जुगासो साबसिनमोनहाय खमसे खम माबा माबि जालुनायफ्राथ' एसे खममोन नै माबा सोरांबानो भाइराल ना मा होनो अबेबा मानसि बुथारजानायनो अबेबा खारनायनो बेफोरबायदि खोनानो मोनबाय थायो माथोहाय दानि जुगाव गाव गावनि गोसोफ्रा थिग थानांगौ र' आरो बे जाथायालाय मा जानांगौ दंबा जाखायो गोरलै जुग मा मोनसे नोंलाय कलि जुग ना मा जोंफोरनि दिनासो बेसे मोजां माबा जाथ्रा गान आरि नायोमोन हो आयु हाबाब बै समाबो मा सममोन आइ होमबालाय थांफिनदो नोङो गोदोनि जुगाव हाबलांफिनदो थांखांनाय समालाय बहाथो फैफिननो आइ थेवबो गोसोखांबा बोरैबा गोजोननाय मोनलायलायो आरो आइयै ओमफ्राय ना नों आफाखौ बोरै लोगो मोनामोनलाय नोंसिनि दिनाथ' लाइजामसोमोन ना होदोहाय बेखौ बेखौलाय मानांगौसै नोंलाय एसे खिन्थानांगौ दा गोसोखांनायफ्रा थाजा जानायनि आयै देनांहाय जावैसोमोनब्ला जमा बबेबा गोजां बोथोराव जिरायना रायलायगोन आरो मा अर सायनायाव बिजामादै मोनबासो नेबावलायथारो गावसिनि लाभ स्ट'रिखौ खिन्थानो मानोथो नागिरना लाखायाखै मोजांखौनो नागिरबानो मैगं थाइगं नागिरनाय बायदि मोनगोनखाय नोङो जेबो नङाहाय आंहा बिजामादै मोनबानो जाबाय देनां एसेबां आलो मोनबावगोनसै आङो बिजामादै सनाखौ हाबाब माबा आयै थुनथुलि मा जाखो बिहामजोहा मा जाखो माबा जोङो बाबु मेहेरा मैया मोनायावनो सोरबा पुलिसफोर फैना लांफैदोंमोननो माखासे दा थानायाव थांना मिथिबाय पुलिसफ्राथ' लाबोआखैनो बिदिसो बुंदों मा बुंखो बाजै
बिसोरनि प्लेनिंआथ' आंखौसो थामाम खालामखानाय माथो आं बेनिफ्राय थांथ'हागोन ना सरिलै हाथरखि बिसोर गाज्रि मानसिफ्रासो आंखौ लाबोदोंलै आं मारै थांदिखौनो सानगासिनो बबेबा बिथिं दं बियो सैमाखौ गोख्रै नागिर बस बेनाथ' आथिङावबो गुलि नांदोंमोन खोमालै जै एबार मोनबाय खालास खालामखा खेबसेनो जोंनि सोमोन्दै गासैबो मोनथिजोब्बायना बियो नोंसोर आंखौ बुथारनायनि प्लेनिं खालामगासिनो बेरा थैयाथ' जानला माला थैया जियानो जा न'आवल' थांद्रोनो हानांगौमोनलै जेरैखि जाया नुबाय आथिङावबो गुलियानो नांबाय थेवबो साला खारबावो नायलाय अब्ला माथो मोखां नायबाय थाबावखो गावदो प्लिज नोंसोर आंखौ थांनो हो जों आरो नोंखौ थांनो होबावनो आं नोंसोरनि सोमोन्दै रावनोबो खिन्थाया नोंसोर आंखौ बेबायदि दा खालाम आंखौ थांनो हो प्लिज आंखौ थांनो होदो हजों न'आव मानोना आंखौ सोरबा नेनानै दंगासिनो बेनिफ्राय थांनानै आं रावनोबो खिन्थाया नोंसोरखौ नोंखौ हगारनाय माने जोंनि बरबादि हादरखि माब्लाबा आं नोंनि गोजान आनज्रायलांबा नों मेहेरखौ बावनायथ' नङाना नोंनि गोजान जानोथ' गोसो गैया आं थांनोबो हानाय नंलादां बेबि आंखौ गाज्रि मोनना दे बेबि नोंल' जेब्लायबो खुसियै थानो आंखौ ना सै दाजादे मालाबा गोजान थांबा फैफिनजानाय नङा दा बे ओमफ्रायथ' मेहेराथ' लाभ इउ खाना